हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि एस बुङो इउटुब चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय लोगोफोर फाइनालि जोंहा ट्रेक्टरखौ लाबोबाय नालाय इनिफ्राय नै दिनै फुजा होनो नागिरदों इनिफ्राय आं नोंथांमोननोबो देखायलांनोसै मैयानि लाबोनायनि ससे भिडिअ दंमोन बेखौबो होनोसै आङो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोननो देखायगोन होनदोंमोन नालाय आङो दिनै देखायनोसै नोंथांमोना नायलांदो नै लोगोफोर मैया लायनो थांनायाव खेबनाय भिडिअखौ एसे होनानै होबाय आङो ससे बा सलायग्राया समायथारदों दे फुजानि खामानिया रेडि जाजोब्बाय जोंहा नै मारा नाग्रा बियो ट्रलिंखौ नैयाव दोनदो जायगाया फिसा जाबायना ओंखायनो ट्रलिंखौ बेयाव दोननाय जाबाय बेनो आरो मैया लाबोबाय दिनै फुजा होनोसै गणनाखौ इनिफ्राय जोंना गणनाबो नायो नालाय उनावहाय बानायनोसै बेखौ आङो दा खुलुमनानै लानोसै इनिफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बारा बुंबाय थानोबो रोंलायलाङाहाय पेरहाय नै लोगोफोर फुजा होखांनाय लोगो लोगोनो माइ माराखौ नाबाय गामियावहाय लेंहरदोंमोन नालाय दाथ' माइ मारा होनायनि दिन नालाय रेसानो मोननाय नंला बायदि मोनबाय आं मोनालायबाय दिनै लोगोफोर बेनिफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला बयबो लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर बयबो भिडिअखौ नायनानैल' थानाङा साबस्क्राइब खालामनानै गालांदो लोगोफोर बेनिफ्राय दे मोनसेसो डायलग होदो सना डायलग होयो बादल बरसाखौ खननाय नोंनि नामा मा नाम उर्बि ब्रह्म होननांगौब्रा